Hello guys, welcome back to my channel Nihir Bodo Vlogs. Dinini Jengao Arw Budang ni episode 2 ko nailangdo. Ang beyaw dङ बिजनि पार्कआव गरम खाय दसे रेस्ट लादों. टाइमा जाबाय 11टा. तारिखआ 13. नायलांदो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अननानै. आच्छा रायजोफोर नायलाय जेब्ला जोंहा एग्जाम खाथि सफैयोना आंखौ माबायदि डिस्टार्ब खालामो नायलाय बियो बुदां बाया. Research ethics. Ethics is a familiar part of everyday life. All of us evaluate the moral character of other people, the fairness of government policies, and also बेखौ मा होनोलै बेखौ primary बेखाथ' primary data आच्छा primary data ना दे फराय मोजां फरायलै. Research ethics. Ethics is a familiar part of everyday life. All of us evaluate the moral character of other people. A fairness, performance. बावफिनबायलां. Primary data. Distabra. Fail se jagan nama bilai. Research ethics. Ethics is a familiar part of everyday life. All of us evaluate the moral character of other people. बे मोनसेया मामोनलाय? बेखौ मा होनो बेखौ? बे मोनसेया secondary data. Secondary data. Secondary data. ओमफ्राय बे primary data. Primary data आरो secondary data. Primary data आरो secondary data. गिबि गदाय. Primary data, secondary data. दे फराय. Primary data, secondary data. आरो माबा बे एडमिटा गाबोन लायनांगौ दे. Padistabli. Research ethics. Ethics is a part of everyday life. All of us evaluate the moral character of other people, the fairness of government policies, and our behavior in relation to our personal ideas. Like the air we breathe, ethics is everywhere. Marcel, लोंना. आं लोङालै गाबोन एग्जाम दं. लोंदोब्रा एसे हाखाजोब्बाय आङो 100 प्राइमारि डाटा आरो सेकेन्डारि डाटा. मा फरायदों नोंलाय? गाबोन रिसार्च आरो फेक्स नङा. आं फेक्ससो फरायगासिनो नै. माइफा गोदाव सोरावब्रा नोंलाय मानसियालाय. मा होनदों? गाबोन मा दं? रिसार्च ethics. देलाय फरायलाय बेखौ फरायलाय. Ethics is the familiar part of everyday life. Ethics खौ नांगौ आरोना ससाइटियाव जेनेबा. All of us evaluate the moral character of other people, the fairness of exam दंलै भाई. लोंदोलै बेलाय मा जादोंखाय? आं लोङालै. थबर मानसिया एथ'बां गियो. नोंसोरलाय हाखायोना फरायाबाबो. खयथानिफ्राय लोङा नोंलाय? फरायबाय थायो नामा दोन. आं बादोंलै दिनै. लोंमारला. है थांसैलां होमबालाय. एसे हरदो होमबा. फरायदो बर' मानसिफ्रा हामा फरायबाय थादो. डिस्टार्ब बावलायलांबायसैलै. थाबाय. आग्ला बिदिनो मा साइस बिलाय. इरायबाय थाबायना बिदिनोसै खालि हिनजाव थुस. माथो जरा गोजाब्रा. जोंफ्रालाय माला जाबावगोन? माथो मैयानो गैला. अहा मै? नै बिथिंसो दङ. आयौ बांख्रबलायथारदों माथो हनै. जोंहालाय मालाबावलै. नै मैया नायनोबा. आयदा फुंजानि साफा नुथार माथो. बै मासेखौ मोनजानायबा मोजां जागौमोन. लखालि बिमाबो. मा होनदों? जेरै जानो लुबैदों फरसनि बुस्थुखौ. आग्ला ओरैनोबा देन्जार जागासिनो दाना. बेदरलै मा मोजां जाथारगौमोनलै बे मोदोमनो. दाम जागोनलै नोंजों. आं नायलालै. हनै साफाथार फै नायनोबा. रावबो गैया. हमनांगौमोन. सोरबा जरा दं सानदोंमोन आं. बाग्रायलायबाय थायोलै बाव. गैया दिनै रावबो. गरमलै बावनो जिरायसै दसे. हनै जरालै. हनै आइया बेयावबो जरा हनै नायहरलै.
हामालै हामा बाब मिथिंगाखौ नाय मिथिंगा नेचारखौ नाय एथ' मोजां मोजां दं बिलाइ दंफां लाइफां बेफोरखौ नायना मा मोनगोन बेफोरखौ नायना मा मोनगोन गोसोआ गोजोनगोन नामा फुङाव सिखारबा न'आव नुखायो आं बेफोरखौ हनैलै मेथाइ दौलायबावदों बा हनै मालाय सेल्फि लालायबावदों आंहालाय माला मिस बुद्दां मोनबावगोनलै जेंगाव भाइ जागोन हनै आखाइ हमै हमै बेरायलायदोंलै मालाय बा ए हनै hey मादो बेफोरखौ एग्जामानो खाथि है एग्जाम थाल दंना गैया नोंहालाय एग्जाम ब्रा लिरलाबायगोनब्रा माथो जानांगौ नखल लागोन ना फाग्ला जादों नखल लाना लिरगोनब्रा हुस एडमिट खालायनांगौ कलेजाव थांना थाङा नोंलाय लायनाथ' लायनांगौलै एग्जाम खाथि गारनाबो थांनो बादोंमोन मालाय हनै मालाय जेबो नङालै जागोन खिथाब थु है निजा गैयाव मालायखौ माथो नायबावब्रा थु नायसै एडमिट कार्डखौ बावना ओरै थांसै थु जेब्ला आंनो आंनि लेखाखौ नांगौ जायोना नायलाय माबायदि एक्टिं खालामफ्लायो बियो That woman given special status आंना लेखाया बुदां and given दरजा खेवलाय सुवारा दिसथाबब्रा माराय हलायावलाय फाक्का गावनि लेखाखौ लांनो फैदों हरा मा थांनो बुदां WOMAN1 खेवलाय Chapter 1 page number 61 all the people are दरजा all खेवलाय people are the following are women should be given special status the woman given special status होनोना खोनायाखैब्रा नोंलाय खेवब्रा दरजाया some people call the point that women should be not given special status my status is single I have no girlfriend बुदां दरजा खेवदों page number 71 put your double career you wanna be my chukmachalo which of the following is Apur Pokemon Super Mario game so this contains meaning is ask what are stem ask the press the psychologist students prepare don't disturb me I am studying tomorrow exam you go I am not giving you your book I am studying right now I am not you east or west I am the best I am forever is lekha you go I am studying don't disturb me do what to the phone my Instagram account is empty no polarity sense थांबाय सालाया So guys दिनैनि थाखाय जोबथबाय माबायदि मोनदों कमेन्ट हरलायदो गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जिखुनु नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनसिगोन दे जिखुनु बाय बाय टेक केयार शेयार लाभ पिस जय एन्ड हार्मनी एन्ड थेंक इउ गाइस गड इज ग्रेट